मावबोनायखौ जों नुनो मोनाखैमोन। बोसोरब्रैयाव बिथांमोना जोंनि खामानिनि थाखाय टाइम होनो हायाखिसै। जोंनि नाजानायाव, जोंनि खामानि मावनायाव गासै एनडिएफबिनि जि समस्या, क्ल'जआव थानाय जि रिलेटेड माखासे बुस्थुफोर दिनै मोनसेनि उनाव मोनसे मावजानायनि लामायाव दं आरो मावगासिनो। सरकाराव थानाय दैदेनगिरिफोरा, पावाराव थानाय दैदेनगिरिफोरा दिनैसो माने बिथांमोना जानो ओंखारबोबाय। जोंनि जे खामानि मावनाय बेयाव नोंथांमोना हाबसननो नाङा, जोंखौ इन्डिपेन्डेन्टलि खामानि मावनो। दासो गोदान आफाद दानायनि माने जों जि खामानि मावदों इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएफबिआ बे खामानिखौनो मावनो होननानै बिथांमोना थांखि लादों। बिथाङा दिनै काइलिपारा टेनिपिबिएननि मोनसे आन्डाराव फिसा मोनसे न'आव दं, रुमाव दोनदों, साबि मारि थेनानै दोनो। दाखालि मा जाखो, जिबौ, एखेबारे जिबौआनो दङ जाहैबाय। बे बेन्दोंआ मानफबजोबखानायखा नालाय बेन्दों खोमा सान्दों। जेब्ला खाथियाव थाङो होमबा एखेबारे रे खालामो, सौनोसै। जोङो माखासे बाथ्रा दा खोनाबाय थानो मोनदों। बावैसो साननि सिगांफोराव जोंनि बिटिआरनि बा बिटिसिनि दैदेनगिरिफोरा जोंनि खामानियाव बेबायदि मोनसेबो मावबोनायखौ जों नुनो मोनाखैमोन। जों बोसोरब्रै नेदों। बोसोरब्रैयाव बिथांमोना जोंनि खामानिनि थाखाय टाइम होनो हायाखिसै बा बिथांमोना सम होनो हायाखिसै, जायनि थाखाय दिनै इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएफबि जोनोम होनानै जोङो बै बिथांमोन मावनांगौ खामानिफोरखौ दिनै जोङो मावबोदों आरो मावगासिनो दं। दिनै जोंनि नाजानायाव, जोंनि खामानि मावनायाव गासै एनडिएफबिनि जि समस्या, क्ल'जआव थानाय जि रिलेटेड माखासे बुस्थुफोर दिनै मोनसेनि उनाव मोनसे मावजानायनि लामायाव दं आरो मावगासिनो दं। दिनै बैफोर खामानिफ्रा फिथाइ थायनो नागिरगासिनो दङ। फुलिबाय, फिथाइ थायहां जाबाय, दिनै मोनजानायनि लामायाव फैबाय। दासो नाथाय दिनैसो बै बुस्थुखौ नुनानै दिनैसो जोंनि दैदेनगिरिफोरा, सरकाराव थानाय दैदेनगिरिफोरा, पावाराव थानाय दैदेनगिरिफोरा दिनैसो माने बिथांमोना जानो ओंखारबोबाय। बेखायनो आं खावलायो जेन जोंनि जे खामानि मावनाय बेयाव नोंथांमोना हाबसननो नाङा, जोंखौ इन्डिपेन्डेन्टलि खामानि मावनो हो। जों नोंथांमोना हायोब्ला जोंखौ मददसो खालामनांगौ, आलादा भाबै मावनो नाङा। हायोबा जोंखौ मदद खालाम, आं बेखौसो खावलायहरदों। नाथाय दिनै नोंथांमोननि जि खामानि लानाय जों नुगासिनो दङ। मैयासो बै साफागुरिनि सिगनेट पार्क हटेलाव मानगोनां बिटिआरनि सिएम प्रमद बर', बिटिआरनिनो डिपुटि सिएम गबिन्द चन्द्र बसुमतारी, बिटिआरनिनो इएम रन्जित एबा फेरेंगा, सावरायगोरा बड'सा आरो गुबुन गुबुन दैदेनगिरिफोरखौ जों नुनो मोनदों। बेयाव दंबावोमोन दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि नेहाथारि, लेङाइ आफादगिरि आरो गुबुन गुबुन जोंनि माखासे जिरायनानै थानाय एक्स एनडिएफबिनि सोद्रोमाफोरखौ मैया लानानै बिथांमोना सावरायलायदों। बेयाव जों मोनथिदों, जोंनि सर्सफोरा जोंनो खोन्थादों जे बेयाव गोदान आफाद आरोबाव जोनोम होनायनि बाथ्रा सावरायदों। सावरायनाया बेनो जे बेयावहाय दासो गोदान आफाद दानायनि माने जों जि खामानि मावदों इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएफबिआ बे खामानिखौनो मावनो होननानै बिथांमोना थांखि लादों। केसनि सायाव रिहेबिलिटेसन मोनैफोरखौ मोनहोनाय, केसफोरा उइथड्र जायैफोरखौ उइथड्र जाहोनाय, साख्रि मोनैफोरखौ साख्रि मोनहोनाय आरो गुबुन गुबुन जाय बुस्थुफोरा दिनै जों मावै
फ्राय गभर्नमेन्टआ इनिशिएटिभ लाबाय मावजेनबाय बे बुस्थुखौ दिनै आरो बिथांमोना गोदानै मावफिननो होननानै दिनै थांखि लाबाय बिदिबा बोरै जागोन हायोबा फै जोंखौ मदद होफै जोंथ' नेदोंमोन ना जोंथ' खावलायबोदोंमोन ना बहुत बार जों खावलायबोदों बहुत बोसोर नेबोदों बहुत बार बुंबोदों जों स्वयं जों खोनानोसो मोनबावदों जोंनि सिगाङाव बुंदों दिनै जों नाम लाया दिनै आंनि खामानिया खालि फैसा हरनायल' आं दा मा मावनांगौ सारि बोसोरनि उनाव जुदि बे बाथ्राया जुदि 4 बोसोरनि उनावसो बुङोब्ला मा जागोन जों बेयाव शक जादों आन्दायदों आरो नोंथांमोनानोथ' लिडार नोंथांमोनानोथ' सागान होदों नोंथांमोनानोथ' मावनांगोन आरो सोरथो दंबावो जोंनावसो साजेसन बिबाय नोंथांमोना सावरायलायनानै दे बुंदो बोरै जागोन आरो नोंथांमोनानोथ' हायेस्ट दैदेनगिरि नोंथांमोनानोथ' सागान होदों बेवहाय आरो जों माब्रै जों मा होनांगौ जाखो ना जोंनाव पावारानो दं ना मायानो दं ना थाखायानो दं ना फैसायानो दङ जों जाबाय फिसा मानसि नोंसोरबायदि गोरोंबो नङा लेखा गोरोंबो नङा जों जाबाय मावग्रा सेल अबे दा अर्डार जों खामानखौ मानि फैग्रा मानसि चेन अफ खामान बायदि जों थांग्रा मानसि चेना जेरै मोनसेनि उनाव मोनसे बारदों बेबायदिनो जों खामानिखौ मावबोदों दिनै बे गोजौआव थानाय दैदेनगिरिफोरा दिनैसो मानो सिरि मोनखो जाय बुस्थुआ फिथाइ थाइहां जाबाय बे बुस्थुखौ जानो दिनै बिथांमोना ओंखारबोबाय दुखुनि बाथ्रा जों मोनथिदों बेजों लोगोसे इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिपिनि सोद्रोमाफोरखौ दिनै बिथांमोना लांनो नागिरदों ओरैनोथ' सोखावखाबाय बोखावखाबाय जों मोनसे थांखि लानानै आफादा जोनोम होदोंमोन जों रावबो पलिटिकेल बा जिखुनु पलिटिकेल हान्जानि सिङाव नङा जों इन्डिपेन्डेन्ट जों रावजोंबो दाजानायबो नङा आरो रावनिबो बोसोनखौबो जों मानिया होननानै जोङो सोलिबोदोंमोन नाथाय मा खालामखो जोंखौ दिनै जोंनि दैदेनगिरिफोरखौ साफा लांनानै पलिटिकेलाव इनभल्भ खालामबाय आरो जोंनि माखासे बिथांमोनाबो बुजिया सोमजिया दिनै बाहागो लाहैबाय गाब्र'हैबाय गासैबो स्किमाव दिनैहाय इन्ट्रेस्ट होबाय जायनि थाखाय जोङो जोंनि माखासे दैदेनगिरिफोरखौ दोनथ'नो गोनां जादों मानो होनोब्ला जोंहा दायो मुहुर्त 4 बोसोराव जोंनो बेबायदि खामानि मावनोथ' सुबिदा होबोखायाखिसैनो होबैनि थाखायनो जों लाजिया फांजिया दिनै दिल्लीयानो जा गुवाहाटीयानो जा बा बहाबानो जा चिफ मिनिस्टार बा सोरबा गासैखौबो जों नारा नाथानि गेजेरजों जोङो रावखौबो नेयालासे जोङो लोगो हमबोदों दिनै गोबांथार खामानि मावनो गोनां दङ दिनै जोंनि दैदेनगिरिफ्रा बेयाव इनएक्टिभ जानाय हिसाबै खामानि मावनांगौ उसुबिदा जानायलाय दिनै ड्राफ्टिं खालामनांगौ दिनै बायदि सावरायहैनांगौ दिनै लिड लानांगौ थाखा फैसानि खोथा दङ दा बेफोरखौ सिन्था खालामनाय उसुबिदा जानायनि थाखाय जों जोंनि माखासे दैदेनगिरिफोरखौ बिबाननिफ्राय जोङो दोनथ'नाय जादों जोंथ' रावखौबो एक्सपेल खालामाखै गासैबो आफादावनो दङ दा बै खाबुखौ लानानै दिनै जोंनि मानसिफोरखौ लानानै आरो गोदान आफाद दानायनि मोनसे बिथांमोना दिनै सिमां नुदों बियो खिन्थु बिराद गिदिर भुल जागोन मानगोनां जोंनि बिटिआरनि दैदेनगिरि नोंथांमोन दिनै नोंथांमोन थासेयाव बेबायदि आरो गोदान गावहोबावोब्ला नोंथांमोनानो जुदि खालामनानै जुदि होयोब्ला जोंनि गेजेराव निश्चय आरो गावजों गाव माबा मोनसे सोंखारिलायनाया फैगोन बेनिखायनो आं खावलायो जेसेबांनाखि दुलाराय बर' फरायसा आफादानो जा बा बिटिआरनि सिएमआनो जा डेपुटि सिएमआनो जा आरो गुबुन एमएलए बिथांमोनानो जा गासैखौबो आं खावलायगोन जे नोंथांमोना बेफोरबायदि दायाबा मोजां ज'यैनो खामानि मावलाङोब्ला मोजां दिनै जों खोनानो मोनदों मैयानि जि सिगनेट पार्कआव जि सावरायदों बेयाव जों खोनानो मोनदों 3-4 ग्रुपजों 10 लाख 5 लाखनि स्किम हरनाय जाथोंसै नोंथांमोना फैदो मा बाथ्रा बेलाय बे बोसोरब्रैयाव जोंनि मानसिफोरनो सासेनोबो स्किम होआखिसै डेभेलप जाहोआखिसै बे बोसोरब्रैयाव
बिटिआर सरकारा सासेबो एनडिएफबि थिकादार खालामाखिसै इलेक्शन गेलेजानो गिनानै थाखा फैसा सासेबो बानायहोआखिसै जों नुबोदों दिनैसो सरकारानो बारा गोबाव गैला बेखिनि समावसो जुदि साथाम साब्रैजों 5 लाख 6 लाख हरोब्ला बिथांमोना दाहार लानानै खामानि मावनोसै लास्टआव मा जागोन बेनि बिलखौनो हरनो हानाय नङा मानो बोसोरब्रैयाव मानो होआखिसै दिनैसो मानो बुंखो जों साननो गोनां जादों दा जिखि जाया हरोब्ला मोजां मा साथामजों मा 5 लाख 10 लाख कोटि थाखा हो जेराव बे थाखाया नोंनिबो नङा आंनिबो नङा सरकारनि खोनानो मोनबावदों मासे मास जाय एनडिएफबिफ्रा थागोन पार्टिजों गोदान आफादाव बिथांमोननो मासे मास 20,000 होगोन होननानैबो जों खोनानो मोनदों जोंनो बेबायदि रिपर्टखौ हरदों नंगौ नङा आं क्लियार नङा किन्तु जोंनो बेबायदि खोन्थादों होयोब्ला मोजां जोंहा बुंनांगौ गैया जेराव जा गैखाया 20,000 होयोबाथ' बहुत मोजां जों बेबायदि खोनादों दिनै बैबायदि मोनोबाथ' थांखागोन थांनायखौ जों जेबो बाजाया होयोब्ला किन्तु मोजां आरो बिनि अनगायैबो न' गंसे गंसे होनो होननानै मैया थांखि लादों होननानै जों खोनादों होयोब्ला मोजां जोंनि मानसिफ्रा दिनैसिम प्लास्टिक खोबनानै उन्दुनो गोनां जादों हादान खाबबायनो गोनां जादों केसआव सोलि थाखा फैसा जोबनो गोनां जादों केस जानाय लोगोफोरनि हिनजावफ्रा दिनै फिसायखौ नेनो हायियाव थाखा फैसा गैयियाव दिनै गुबुनजों हाबा जाफिननो गोनां जादों बिनि अनगायैबो जोंनि जि जेलाव थानाय मुंख्लं जानाय बिथांमोननि हिनजावफोरा बिसिफोरा फिसाफोरा दिनै दिल्ली मुम्बाइ थाहैनो गोनां जादों दाव दाननो गोनां जादों अन्थाइ दिख्रुबनो गोनां जादों आरो गुबुन गोबांथार जाय बुस्थुखौ दिनैनि दिनाव बर' सुबुंफोरा बा बर' माहारिफोरा मावथावा बेफोरखौ दिनै मावनो गोनां जादों दिनैनो बेफोरखौ नायनांगौआ नोंथांमोननि दायथ'खा बेनिखायनो होनांगौ आंनिब्ला नमा गंसे बेसेबां हायो होनांगौ फिसा बा गिदिर खालामनानै हरनांगौ आं बेखौसो खावलायगोन मोजां डिसिसनखौनो लादों बेनि आं साबायखर होयो बेनि अनगायै आरो खोनाबावदों बाय इलेक्शनाव जोंना एनडिएफबि हिसाबै थानोथ' न' गैया एबसु अफिसफ्रावनो थानानै बाय इलेक्शनाव बाहागो लाथोंसै दिनै एबसु अफिसफोरखौ एक्स एनडिएफबिफोरनो हगारनो नागिरदों बाय इलेक्शननि थाखाय बेबायदि होननानै जोंनाव सर्स फैदों जों मोनथिनो मोनदों मोजांनि खोथा जेराव जा न'आनो गैखाया बेबायदि जायगा जुदि जोंनोबो जुदि अफिस खालामनानै होयोब्ला निश्चय जोङो जायगाफोराव ओनसोलफोराव खामानि मावनो मोजां जागोन गोबां बाथ्रा जों खोनाफैदों खोनानायसो नंगौ नङा किन्तु जुदि नंमारगौब्ला गासैखौबो मावनाया मोजां जों बेखौ लुबैदों इउनाइटेड फराम हिसाबै जिखिनि खामानि मावदों जोङो पार्सनेलनि थाखाय जों मावाखै जोंनि लोगोफोर जोंनि दुखु दाहा गासैखौबो माने सल्भ खालामनो जोंनि मोदैफोरखौ हुगारनो जोंनि लोगोफोरनि मोदैफोर गनायखौ जों जेरैबा हुगारनो हायो जेरैबा खोमानो हायो बेनि थाखाय जों नांदों दिनै बयबो मिथिगौ मानगोनां रन्जन दैमारि सारखौ बिथाङा दिनै मा अबस्थायाव दं दिनै रावबो बुजिया रावबो नायहैया रावबो गाहैया सायावल' बिथांनि मुंखौ लायो सम जायोब्ला बिथांखौ बायदि बुङो नाथाय जों थांग्रा जों नायहैग्रा मासाव खेबसे थाङो जों मासाव माब्लाबा खेबनै जायो जों नायहैनाया जों मिथिगौ बिथाङा दिनै काइलिपारा टेनिफिबिएननि मोनसे आन्डाराव फिसा मोनसे न'आव दं जेल नङा बियो सेल जेलाथ' बिराद गिदिर जायो नाथाय बेखौ मोनसे रुमाव दोनदों साबि मारि थेनानै दोनो ग्रिल होनानै जों मोनथिदों दाखालि बिथांनि जे नाब्लासारनि ओरै साइडजों गासैबो हाग्रा जाजोब्बाय हाजोसो नालाय ओरै गोजौ ओरै गाहायाव हाग्रा जाजोब्बाय खोरखिफोरजों हाग्राफ्रा मानफब फैबाय दाखालि मा जाखो जिबौ एखेबारे जिबौआनो दं जाहैबाय नाब्लासारा सानबाय माबा मोनसे बे बेन्दोंआ मानफबजोबखानायखा नालाय बेन्दों खोमा सानदों
जेब्ला खाथियाव थाङो होमबा एखेबारे रे खालामो सौनोसै एखेबारे सौथारनो नागिरबा मा खालामनो दाना बेखौ बुथारनो थाखाय बेनाव खुनु लावथि गंसे होआ खुनु सिखा गंसे गैया जेबो गैया खालि लाइटार गंसेल' होनाय बेबायदि अबस्थायाव दिनै बिथांखौ दोनदों सौथारसिगौमोन जिबौआनो दा बिनि दायथ'खौ सोर लागौमोन बेनिखायनो जों खावलायनो एटलिस्ट थांनानैथ' नायहै दिनै मा अबस्थायाव दङ एटलिस्ट सावरायहै आरो बेफोरथ' गैया बुङोब्ला बायदि बायदि बाथ्रा बुंगोन दालि ओंखाम हुनु सेन्ट्रेलनि माइरं हुनु सुवा आरो जेला मा बुस्थु बयबो मिथियो दालिफोरा सुवा ओरैनो संनो गोखै मोनजालायनाय जोंनो फोरमायदों दुखुनांथाव थेवब्लाबो दिनैसिम नाब्ला सारा बा रन्जन दैमारि सारा मालाबाबो गावखौ साना खबर लायो जों थांनाय लोगो लोगो खबर लायो माब्रै दं रायजो राजाफ्रा मा सिन्था खालामदों मोजाङै थानो हो फोरमाय सावरायहै गामि गामि थांनानै सावराय रायलाय उन्दै बैसोआव हाबा लानाय होबथा ड्राग्स गान्जा बेफोरखौ होबथा बिथाङा बुंहरदों आरो रायजो राजाफोरा जेन गावजों गाव नारा नाथा जाया गाज्रि मोनलायनाय जाया बेफोरखौ नोंथांमोना बुजाय जोंखौ थोनहरदों जों सावरायदों जों दिनै मोनथिबोदों नाथाय मा खालामनो दिनै जोंहा गभर्नमेन्ट गैयिखाय गभर्नमेन्ट दंब्लाबो जोंथ' गैया जोंखौथ' सैखाया दा जेखि जाया जों जि आफादनि खामानि हिसाबैनो जोङो इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएफबिआ मावबाय थादों जोंहा रावखौबो बेसेबां बुंनांगौ गैया जोंखौथ' दिनै गोबां बाथ्रा मानसिफ्रा गोबां बुङो बुंथों जोंहा बेयाव जेबो बाजानाय गैया जा मावनांगौ मावलांबाय थागोन आफादनि सोद्रोमाफ्रा जेलनिफ्राय गवागौमानि मार्टियास नखरफोरा मोनागौमानि बर' लाइमोनफोरा एनडिएफबिनि अनगायैबो लाइमोनफोरा मोनागौमानि साख्रि बाख्रि मोनागौमानि समयसाया जोबागौमानि जों जेसे हायो बुंलांगोन नाजालांबाय थागोन आरो मावलांबाय थागोन